हाय लोगोफोर दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायफिनबाय दिनैनि बे गोदान भिडिअआव आङो गोदान साख्रिनि खौरां लानानै फैदों बियो जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनिफ्राय दिहुनजानाय बियो BTC नि आन्दाराव थानाय केन्डिडेटफोराल' बेयाव एप्लाइ खालामनो हागोन BTC नि आउटआव थानाय केन्डिडेटफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो बेनो जाहैबाय जोंहा फरेस्टार 1 आरो फरेस्टार 2 बेयाव गासै पस्टआ मोननै आरो मोननैजों लोगोसे दाजाबनानै गासै बिनि भेकेन्सिया 92टा नाम्बार 1 आव दङ जोंहा फरेस्टार 1 आव 22टा भेकेन्सि दङ आरो नाम्बार 2 आव फरेस्ट गार्डआव जोंहा 70टा भेकेन्सि दङ बिनिफ्राय बिनि पे स्केला जाहैबाय जोंहा 14,000निफ्राय 49,000सिम आरो बिनि जिपिआ जाहैबाय जोंहा 6,200 बिनि जिपिआ 6,200 बिनिफ्राय बियाव एप्लाइ खालामनो थाखाय केन्डिडेटनि इडुकेसन क्वालिफाइडआ जानांगोन जोंहा जायखिजाया ग्रेजुवेट जानो नांगोन बिथाङा जायखिजाया ग्रेजुवेट जानायबानो बिथाङा बे फरेस्ट गार्डआव एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय एज लिमिटखौ नायनो थाङोबाथाय बेयाव जोंहा 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिम जानो नांगोन बिनिफ्राय फिजिकेल रिक्रुटमेन्ट फिजिकेलाव जोंहा मा हाइटआ 163 सेन्टिमिटार जानांगोन जेनेरेलनि थाखाय आरो 153 सेन्टिमिटार जानो नांगोन एसटिपि आरो एसटि हिलनि थाखाय बिनिफ्राय बिखा नायनाय बियो 79 सेन्टिमिटार राउन्ड ओमफ्राय एक्सपेन्डेड बियो 84 सेन्टिमिटार राउन्ड बिनिफ्राय नाम्बार 2 आव दं जोंहा फरेस्ट गार्डखौथ' थाखाबायानो बेयावबो 70टा भेकेन्सि दङ बिनि जितु PB2 बिनियाबो जाहैबाय जोंहा मा पे स्केला 14,000निफ्राय 49,000सिम बिनिफ्राय बिनि जिपिआ एसे खम 12,600 बिनिफ्राय बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय बिनि इडुकेसन क्वालिफाइड जानो नांगोन मिनिमाम HS एबा 10+2 बेयाव पिअ पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन बिनि एज लिमिटखौ नायनो थांबा बिनि एज लिमिटआबो 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिम बिनिफ्राय बेयाव रिलेसनशिप एज होनाय दङ बेयाव रिलेसनशिप एजआ जाहैबाय जोंहा SC ST नि थाखाय 5 बोसोर हमना दोननाय दं आरो OBC नि थाखाय 3 बोसोर दहायनियावबो आंनियाव खिथाबोनो बावगारदों फरेस्टार 1नियाव बिनियाबो जोंहा SC ST नियाव 5 इयार हमनानै दोनदों 5 बोसोर बिनिफ्राय OBC नि थाखाय 3 बोसोर बिनि उनाव बिनि फिजिकेल रिक्रुटमेन्ट बिनि हाइटआबो जाहैबाय जोंहा मा 163 सेन्टिमिटार फर जेनेरेलनि थाखाय आरो 153 सेन्टिमिटार फर STP आरो ST हिल बिनि थाखाय बिनिफ्राय चेस्ट नर्मेल बेयो जाबाय 79 सेन्टिमिटार राउन्ड एन्ड एक्सपेन्डेड बेयो जाबाय 84,000 सेन्टिमिटार बिनि उनाव गाहायाव जोंहा दङ बेयाव दङ जोंहा फिजिकेल फिटनेस बेयो जाहैबाय मा टेस्ट कमप्रिसिं बेयो जोंहा मा होनदों बेयाव खारनाय नङा बेयो थाबायनांगोन जोङो 22 किल'मिटार टाइमखौ होदों 4 घन्टायाव जोङो 22 किल'मिटार थाबायनांगोन 22 किल'मिटारखौ जों 4 घन्टायाव थाबायनानै कमप्लिट खालामनांगोन बेयाव खारनाय जानाय नङा बेयाव थाबायनायसो जागोन बिनि उनाव नाम्बार बियाव दङ जोंहा मा कैंडिडेट क्वालिफाइड फिजिकल फिटनेस फरेस्टार 1 एन्ड फरेस्ट गार्ड बेयाव रिटेन एग्जाम जागोन रिटेन एग्जामा 3 घन्टानि थाखाय जागोन आरो बेयाव बे रिटेन एग्जामाव जोंहा जेनेरेल नलेज जेनेरेल मेथ्स जेनेरेल इंलिशनिफ्राय फैगोन बेनिफ्राय नाम्बार सियाव दं जोंहा मा फिफा भइस टेक्स्ट बेयाव मा सोंनायबो जागोन आरो खुगाजों सोंनाय फिफा भइस बेखौ मा होनो बेखौ जोंहा अरेल लानाय होनना बुङो बेखौ अरेल जागोन आरो बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ दङ जोंहा हाउ टु एप्लाइ बेखौ नोंथांमोना एडभार्टाइजआव नायबानो जाबाय आं एडभार्टाइजखौ आं डिसक्रिपसनाव होगोन बेयाव एनेक्सार 1 आव नोंथांमोना नायबानो मिथिगोन आं डिसक्रिपसनाव बेखौ होगोन नोंथांमोना थांनानै आंनि इउटुबाव थांनानै डिसक्रिपसनाव थांनानै इउटुबनिफ्राय आं डिसक्रिपसनाव थांनानै बेखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय बेयाव मा बुंदों बेखौना by candidate only from the BTC area need to apply बेयाव BTC एरियायाव थानाय केन्डिडेट्सफोराल' एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंखादों नाम्बार दियाव दं जोंहा मा बेखौ बेयाव फट' कपि गांबेसे नांगोन आरो गासैबो फट' कपि अल एडुकेसन सार्टिफिकेट फ्रम HSL बेयाव गासैबो सार्टिफिकेटखौ मोजाङै जेरक्स खालामनानै फर्मजों लोगोसे हरफानो नांगोन बेफोरखौ नोंथांमोना एडभार्टाइजआव मोजां नायदों आं बेखौ मोजाङै बुजायथ'लायलिया
नोंथांमोना एडभार्टाइजखौ नायबानो बुजिखागोन नालाय। बेनिफ्राय बेयाव फिसनि खोथा बुंदों। फिसखौ जोङो बेयाव मा होनदों मोननै अपसनाव हरनो हागोन होनदों। मेनसन एबभ निड टु डिपजिट ट्रेसारि कलन इनिफ्राय कलन बिपइट एट क'क्राझार ट्रेजारि, बे क'क्राझारहालागै थांगोन, क'क्राझार ट्रेजारि अफिसारहालागै। ओमफ्राय IPO फर एमाउन्ट, बेखौ IPO माने बेयो मा जोंहा इन्डियान पस्ट अफिस ना मा बुङो, बिजोंबो हरनो हागोन। बेयाव जोंहा मा एमाउन्टखौ 150 अनलि फर जेनेरेलनि थाखाय, जेनेरेल OBC नि थाखाय, आरो केन्डिडेट फर 100 रुपिस, बियो SC ST नि थाखाय। बेफोरखौबो नोंथांमोना मोजाङै माबायाव नायनानै लादो एडभार्टाइजआव। बिनि उनाव आङो थोंजोङै थांखानोसै। नैबेनो जोंहा माबानि फर्मा, जितु एप्लाइआव हरनो गोनां फर्म। बेयाव मा फिलआप खालामनांगौ, पस्ट एप्लिकेट फर, बेयाव मा पस्टखौ मोजां मोनो, बा पस्टआ जोंहा मोननैखा, बेयाव मोननैनि गेजेराव बे मोनसेखौ मोजां मोनो बेखौ बेयाव लिरबानो जाबाय। बिनिफ्राय नेम अफ दा डिपार्टमेन्टनि नामखौ लिरबानो जाबाय। बिनिफ्राय नेम इन ब्लक लेटार, नामखौ गेदेर हांखोजों लिरनांगोन होनना बुंदों। बेनिफ्राय बेयाव पासपर्ट फट' गांसे नांगोन, आरो नैफोराव मा नांगौ बेखौ नोंथांमोना मोजां नायनानै फिलआप खालामना लादो। बिनि उनाव दङ जोंहा इनिफ्राय ओजोंहाय दङ जोंहा नैबेहाय जोङो जितु बे फर्मखौ फिलआप खालामनानै नैबे एड्रेसाव हरनो नांगोन। नोंथांमोना एडभार्टाइजखौ मोजाङै नाय, नैबेखौ मोजाङै जितु खामनि सायाव मोजाङै लिरनानै हरबानो जाबाय। बियो नैबे जायगासिम मोनहैनांगोन। बिनिफ्राय बेजों लोगोसे बेयाव दङ जोंहा बे फर्मखौ हरनायनि लास्ट डेटआ 5 आगष्ट बेलासिनि 5 PM हालागै बियो मोनहैथारनांगोन। बेनिखायनो नोंथांमोना जोबोद थाबैनो हरनो नाजा। बिनिफ्राय बेजों लोगोसे जोंहा खामाव 5 रां रिफिउन्ड टिकेट सिथाबनानै हरफानांगोन पस्टनिफ्राय। बेखिनियानो। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै आंनि बे डिसक्रिपसनाव थांनानै एडभार्टाइजखौ डाउनलड खालामनानै ला, आरो नायनानै मोजाङै बुजिनो हागोन होननानै आं आसा खालामबाय। दिनैनि थाखाय एसेनोसै।